ওলাইছে शिवांगी सोनवाल नाम से अपना प्रोडक्ट बेचते हैं, कंपनी है और कई जिलों में है। नेटवर्क मार्केटिंग की ये कंपनी है। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनैबो आङो गोसोनि साननायफोरखौ शेयार खालामलायनो माखासे भिडिअसफोर लानानै फैबावबाय। जों दिनै गिबिसिनथारावनो नैबे सावगारियावहाय मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो गिबियावनो रायजोफोर। नैथियावहाय आरोबाव जोंनि बर'निनो सासे लाइमोना फायार इन्जिनियारिंआवहाय बिथाङा उथ्रिसारनो हाबाय। दा बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना एसे खोनासं, बिनि उनाव आं ससे फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जोबनायाव नैबे बिपिएफ पार्टिनि एमएलए बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय। जायखौ जोङो टेन्डार गावनायनि सायावहाय माखासे जेंना जोङो नुनो मोनदों, बेखौहाय बिथाङा मा फोरमायदों खोनासंब्लानो जाबाय। लोगोसे रायजोफोर बिपिएफ आरो इउपिपिएल नि गेजेरावहाय माखासे स्पर्ट्सफोरनि बाथ्राखौहाय लानानै जों एसे सावरायलायगोन। बे समाव खोनासंदो, सासे पुलिस इंस्पेक्टरा मा बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय रायजो। इस कार्रवाई में ये जानकारी सामने आई कि लीड विजन ट्रेडिंग इंडिया प्राइवेट लिमिटेड, जो गैल्वे के नाम से अपना प्रोडक्ट बेचते हैं, कंपनी है और कई जिलों में है। नेटवर्क मार्केटिंग की ये कंपनी है। तो इनके जो प्रोडक्ट बेचे जा रहे थे उसमें धीरे धीरे ऐसे भी लोग जुड़ते गए जो बिना किसी अपनी इच्छा के लंबे समय से ये दावा कर रहे थे कि हमको यहाँ पर बंधक बनाकर रखा गया है। हम लोगों ने अपनी टीम भेजी, 100 से अधिक लोगों को वहाँ से हम लोगों ने निकाला और उसका सत्यापन करना प्रारंभ किया। जो सत्यापन अभी तक हुआ है, उस सत्यापन के क्रम में कुल 39 जो है नाबालिग लोग हम लोगों को मिले हैं, जिसमें से 10 पुरुष सदस्य हैं नाबालिग में से और 29 बच्चियां हैं, महिला हैं नाबालिग। इसमें सबसे मुख्य बात यह है कि जो लड़के हैं उसमें से असम और वेस्ट बंगाल, इन जगहों से भी हम लोगों के पास सदस्य हैं। और जो बच्चियां और कुछ बच्चे असम से हैं, उनकी तरफ से ही जो शिकायत थी, जो एनएचआरसी की तरफ से हम लोगों को आई और जिसमें मिशन आसामनि आरो बेंगलनि तामुलपुरनिफ्राय लानानै मानो माखासे लाइमोनफोरखौहाय साख्रि थिसननो थाखाय साख्रि होगोन होननानैहाय बिहाराव लानानै थांदोंमोन होनदों मोनसे कम्पानियावहाय। मिथिबायना रायजोफोर? दा बे बिहाराव लानानै थांनायनि उनावहाय बिसोरनोहाय साख्रि होआलासे बे लानानै थांग्रा मानसिया गोदाव सोराव ओरैनो न'आवहाय सोनानै दोनहैदों, जोबनानै दोनहैदों। गासै 115 सा। अब्ला साबधान रायजो राजा नोंथांमोन, बिमा बिफाफोर, न'खरनि गार्जेन नोंथांमोना एसे सिन्था खालाम। खोनानाय मथे गावनि फिसाफोरखौहाय जानला मोनला मोनथियागारा ओरैनो साख्रियावहाय दैथायहरनो थाखाय माब्लाबो दानाजा। बोथोरा सोलायबाय, बे साख्रिनि नामावनो माबा मोनसे जाथायबो खालामनो हागौ। बिनि थाखायनो जोंनि नर्थ इस्टनि साफ्रोमबो बिमा बिफा, रायजो राजा नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो, गावनि फिसाफोरखौहाय डिटेल्स जुदि मोनथिया अब्ला गुबुन जायगायावहाय माब्लाबाबो साख्रि मावनायनि नामावहाय नोंथांमोना दा हगार हर। मिथिबाय दा रायजोफोर? दा बेनि थाखायसो आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बे समावहाय रायजोफोर नैथियावहाय पद्मा मुसाहारि, बेंटल गेटनि, चिरां जिल्ला बेंटल गेटनि पद्मा मुसाहारिया फायार इन्जिनियारिंआवहाय बिथाङा उथ्रिसारनो हादों। बर'फोरनि गेजेराव गिबिसिन, यानिकि आसामनि गेजेरावनो गिबिसिन। नोंथांमोना खोनासंदो बिथाङा मा बुंदों। আজিৰ প্ৰেছ মিটটো এইটো বিষয়ত যে এটা কণ্ট্ৰভাৰ্চি ওলাইছে। শিৱাংগী সোণোৱাল আসামৰ ফাৰ্ষ্ট ফিমেল ফায়াৰ ইঞ্জিনিয়াৰ কোন বুলি আগতে এইটো ক্লেৰিফিকেশ্যনৰ কাৰণে এইটো প্ৰেছ মিটটো ওলাইছে যে আসামৰ ফাৰ্ষ্ট ফায়াৰ ইঞ্জিনিয়াৰ ইনক্লুডিং দ্য টেক ডেট NFSC নাগপুৰৰ পৰা কোৱালিফাইড বুলি যদি ফাৰ্ষ্ট ফিমেল ফায়াৰ ইঞ্জিনিয়াৰ যদি কোনোবাই সোধে, ইটছ ভেৰি ৰাইট টু চে শিৱাংগী সোণোৱাল যোনে 2026ত গ্ৰেজুৱেট হৈছে। ডেটছ ভেৰি ৰাইট, বাট ছেয়িং দিছ ডেট যদি আসামৰ মাজত ফাৰ্ষ্ট ফিমেল ফায়াৰ ইঞ্জিনিয়াৰ এইটো কোৱাটো, আই উড চে দিছ ইজ আ বিট ৰং। কাৰণ মই ইয়াৰ 2023
23 Institute of Engineering and Science Madhya Pradeshৰ পৰা গ্ৰেজুৱেট হৈছিলোঁ উইথ আণ্ডাৰ দ্য ছেইম ডোমেইন উইথ নেম ফায়াৰ টেকনলজি এণ্ড ছেফটি ইঞ্জিনিয়াৰিং এণ্ড প্ৰেজেণ্টলি মই প্ৰেক্টিছতো আছোঁ এজ ফায়াৰ ইঞ্জিনিয়াৰ ফ্ৰম লাষ্ট 2 years in Oil India Limited. गिबियाव आङो पद्मा मुसाहारिखौहाय कंग्रेचुलेसन जासिहरग्रोबाय बेबायदि मोजांथार खामानियावहाय बिथाङा उथ्रिसारनो हानायनि थाखाय। दा बाथ्राया जाहैबाय आसामिसनि निउस मिडियाफ्रा सोरबा सोरबा बेखौहाय बायदि रोखोम कुइसन खालामनाय जोङो मिथिनो मोनदों। हयथ' जानो हागौ बिथांमोना आलौदों। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? बर'निफ्रायसो बियो मानो उथ्रिसारनो हाबाय, जोंनिफ्राय मानो हायाखिसै बेखौ हयथ' आलौदों आसामिसफ्रा। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन? बेनिखायनो आसामनि निउस मिडियाफ्रा गेदा गेदि खेंख्रा खेंख्रि बायदिसिना मानो बाथ्रा सोंनानैहाय सुलु लानो नागिरनाय जोङो नुनो मोनदों। मिथिबाय? नोंथांमोनाबो हयथ' खोनाखाबाय ससियेल मिडियायावहाय। दा आरो बे पद्मा मुसाहारियाबो गावनो बुंखाबाय, नोंथांमोना बयबो मिथिखाबाय। बेयावहाय आं इसेबां बुंनांगौ होननानै सानला, नाथाय बिथांमोना मेगन सादों। जोंनि बर'निफ्राय गोबांथार बेबायदिनो गिदिर गिदिर मानसि उजिबाय थायो, नाथाय जोंनि बर'फ्रा नासयजायो रायजोफोर। दाबो बेबायदिनो जानो नागिरनाय जोङो नुनो मोनदों। बे समावहाय थामथियावहाय बिपिएफ पार्टिनि सासे एमएलए नोंथांमोना सिनायखायो। दा बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासं रायजोफोर। আমাৰ বিটিচি এৰিয়াৰ 15 তাৰিখৰ পৰা টেণ্ডাৰ হৈ আছে। যি মাৰ্কেটে 50,000ৰ তলত এইবিলাক মাৰ্কেট বাজাৰটো আমাৰ ব্লক লেভেলৰ হৈছে। আজি ইয়াত আমাৰ গেষ্ট হাউচত বদলন গেষ্ট হাউচত আমাৰ যিসকলে 50,000ৰ ওপৰত আছে মাৰ্কেট টেণ্ডাৰ বিলুটো এইবিলাক আজি টেণ্ডাৰ হৈ আছে, ভালে ভালে চলি আছে। এটা দুইটা কিবা কিবি হৈ আছে, মানে আমি যেহেতু পুলিচ প্ৰশাসনে যথেষ্ট হেল্প কৰিছে আৰু ইহঁতে হেল্প কৰাৰ কাৰণে আজি শান্তিপূৰ্ণভাৱে টেণ্ডাৰটো হৈ যাব। আৰু আমাৰ বিটিচিত টোটেল মাৰ্কেট আছে 112টা আৰু কেটেল মাৰ্কেট আছে 23 টা। এই মাৰ্কেটটো আজি টেণ্ডাৰ হৈ আছে, শান্তিপূৰ্ণভাৱে হৈ আছে। হা বাহ, माइसे इन्ट्रेस्टलै नोंथांमोन। सासे एमएलए जानानै थांनाय जे माने बड'लेण्ड गेस्ट हाउसावहाय बड'लेण्ड हाउसाव जे माखासे मा होननानै बुङो टेन्डार गावनायनि प्रग्राम लादोंमोन ना, नैबे टेन्डार गावनायनि प्रग्राम लानायावहाय ओरैबायदि मोजाङैनो जानानै थांबाय होनगारबाय बिथाङा। अब्ला बेलाय माथोलाय रायजो राजा नोंथांमोन? अब्ला बिपिएफ पार्टिया बेबायदि बुलाय सोलाय नाज्रेद नाथ्रेद खालामलायनाय, जोख्रुबलायनो नागिरलायनाय दाङाबाजिखौसो मोजाङै जानानै थांबाय होनो। बिथांमोननि थाखायब्ला बेबायदि दावराव दावसियासो मोजां रायजोफोर, ना मा बुङो? हा रायजो राजा नोंथांमोन? नोंथांमोनानोथ' नुजोबदों गासैबो बेसेबां नाख्रां नाखसि दावराव दावसि जालायदों, नुगासिनो दङ ना सावगारियावबो। अब्ला माब्रै बुंखो बे धनेस्वर गयारि ना मा नाम, बिथाङा माब्रै बुंखो मोजाङै जानानै थांबाय होननानैहाय? कन्ट्रलखौनो खालामनो हाया बिसोरो। पुलिस थासेयावनो बेफोरबायदि नाख्रां नासि जालायदोंब्ला आरो पुलिसा थायाब्लाथ' बुथारज्लायगोन माथो, बुथारज्लायगोन बिपिएफ पार्टिया। मिथिबाय दा? रानज्लायनानै जानो रोङा, सैमा मावजिफोर बायदि नांलाय खुरलायो। दा बेसेखिनि खामानिखौनो जुदि बेबायदि सौख्रुबलायनो नागिरलायोब्ला अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन माथो दङ रायजोफोर। दा सफैबाय दुरान्ड कापनि समा जाबाय। थांनाय 5 बोसोरावहाय बड'लेण्डआवहाय दुरान्ड कापआ गाजा गोमजायै टिकेट थोदलायै रंजा बाजा ग्रोम ग्रोम टुर्नामेन्ट जादोंमोन, भारतनि बयनिफ्रायबो देरसिन टुर्नामेन्ट आर्मिफोरनि। दा बे दुरान्ड कापआ जोंनि बिटिआरआवमोन, नाथाय बेखौ मेगन सानानै आलौनानैहाय नायनो हायैनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया देग्लाय गुवाहाटीयाव लांबाय। मिथिबाय रायजोफोर? बै समावहाय प्रमद बर' सारनि खोथा दाननो हायैनि थाखाय बे आसामनि चिफ मिनिस्टारा बेयावनो बानायनो गोनां बाध्य जादोंमोन। नाथाय बे समावहाय बिपिएफनि सरकारा टुर्नामेन्टजों सोमोन्दो गैया, स्पर्ट्सजों सोमोन्दो गैया आरो डेभेलपमेन्टजों सोमोन्दो गैया, गावबागाव उदैनि बुथुमनायजोंसो सोमोन्दो दङ।
सोरबा दावराव दावसि जादोंब्ला जाबाय था, सोरबा बुख्रुबलायदोंब्ला बुख्रुबलायबाय था, बेजोंसो सोमोन्दो गोनां सरखार रायजोफोर। दा बेनिखायनोथ' जों बर' हारिया डेभेलपमेन्ट जानोबो आरोबाव फावसायबावनोसै। नायलांबाय था नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला। आरो रायजोफोर आं बेखौनो बुंनो सानदों, बिपिएफ पार्टी फैबाय, टुर्नामेन्टआ थांजेनबाय, बिपिएफ पार्टी फैबाय, सुपार 50आ गोमाजेनबाय, बिपिएफ पार्टी फैबाय, माने समाजावहाय दावराव दावसिया सोमजिजेनबाय, अब्लालाय माथो दंबावो? मा रायजोफोर, बिपिएफनि मानसिफ्रा बुंखादों दा, फरेन कान्ट्रिनिफ्राय फैयोब्ला फैसा खरसा जायो, टुर्नामेन्ट खुङोब्ला फैसा लस जायो, हा रायजोफोर, नलेज फेस्टिभेल खुङोब्ला फैसा खहा जायो, बेखौ बुंखादोंमोन दा बिथांमोना। बिथांमोना खुङा, मानोना राननानै मोनजानाय नङा। अब्ला रायजोफोर नेक्स्ट टाइमाव नायबावनोसै माबायदि जामारो ना बिपिएफनि सरकारा। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।